स्टार्ट। खुलुमबाई राइजोफोर, मैं आप सभी लोग को बताना चाहता हूँ कि बॉडोलैंड गॉट टैलेंट एक मल्टी टैलेंट रियलिटी शो है। उधर आप लोग भाग ले सकते हैं और ये ऑडिशन गोपुर में हुआ है और भी बाकी डिस्ट्रिक्टों में भी होगा। तो प्लीज़ आप लोग इस शो में पार्टिसिपेट लीजिए। बहुत अच्छा शो है। मैंने आज तक बोरो का इतना अच्छा शो नहीं देखा है। प्लीज़ राइजोफोर नोंथांमोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 भागुला आरो बड'लेण्ड गट टेलेन्टआ मोनसे माल्टी टेलेन्ट शो राइजो आरो ग्रेन्ड फिनालेयावनो लोगो मोनगोन सबखौबो। जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव फैनानै माबायदि मोनदों? गफुराव फैनानै जोंनि गफुराव फैनानै माबायदि मोनदों? बहुत मोजां नांदों आरो एबो सबखौ आंखौ एसां अनदों आरो सापर्ट खालामदों। आरो माबाफोर थांखि लाबावदों नामा? आं आरो माने रियलिटी शो ट्राइ खालामगोन आरो देरहासार जानो ट्राइ खालामगोन। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मोनदों? खुलुमबाय नोंथांमोननि बे चेनेलनि थ्रुयै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बे हाबाफारियाव फैनानै गहपुराव जों मालाबा फैफेराखैमोन, ओमफ्राय जोबोद मोजां नांदों फैनानै। आरो बिदि हाबाफारि लानायाव माने गावखौनो गाव आं माने बहुद माने सानख'नो हाया जाहैदों आरो। ओमफ्राय जोंहा नबजितखौबो लेंहरबाय माने दुवार मुखुलि खालामनो थाखाय। बेयावबो जों माने गहपुर बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि बिथांमोनखौ आंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो दा नबजितआ जेबायदि DID लिटिल मास्टाराव थांना उइनार खालामनानै जोंनि हारिमुवा बयबो भुट होनानै बा मिस कल होनानै जोंनि हारिया बा आसामनि रायजो राजानिसिम आंनि माने खुलुमनाय जासिहरबाय बा बावहरबाय। माने दिनै नबजितखौ उइनार खालामना लाबोनो थाखाय आंनि फालनिफ्राय माने बहुत धन्यबाद थाबाय आरो। दिनैनि समाव मादै जिथु नबजित नार्जारि फिसालाया दिनै DID सिजोनावहायदि बांसिन मासि आवग्रिनो हादों। दा बेयावहाय नों मादैया माबायदि बेवहाय सेक्रिफाइस खालामदों आरो सोरनि मददजों आरो बेयावहाय माबायदि राहा लामा लादोंमोन? गिबियावनो जोंहा फंबायनि फिसाजो रानि बसुमतारीजोंनो बे उन्दैयाव माने ओरैनो मोसाफायो। बेहा क्लासिकेलाव थांदोंमोन गथ'आ रानिया। ओमफ्राय जोंनाथ' जेबो होआखै, उन्दैथार आरो 3 बोसोर 3.5 बोसोर बिदि जाहांदोंमोन। ओमफ्राय बिदिनो इसोरजोंनो स्कुलाव होबाय। बरपेटाराव न' भारा लाना थाबाय। न' भारा लानायाव जोंहाबो बेयावनो दोनफाबाय। रानि बसुमतारी जोंहा फंबाय निलनि परियालजोंनो स्कुलावबो होबाय। ओमफ्राय डान्स क्लासावबो दा फिसाजोखौ लांबा जोंना उन्दै गथ' थालाङो रुमाव। ओमफ्राय दोनथ'आथ' गथ' मानसिखौ होनानै जोंहा फंबायनि हिन्जाव आंबाय बाजै बेखौबो लांनाय हामसिगोन नामा, गथ'खौ सोरजों दोनगोन, बाहेरायावबो बोरै दोनगोन आं क्लासाव हाबबा बिदि होनायखाय आं आरो सिरि आंबो होखाबाय बेखौ गथ'खौ। ओमफ्राय जान माने आंनि हासबेन्डआ मिथिया आरो आंनि हौवाया जेबो मिथिया, होआ माने डान्सखौ मोजां मोना बेना। खेथि मावनांगौ, फरायनांगौ, मोजां मानसि जानांगौ। ओमफ्राय जोंनि बर'आलाय सोर साबेसेया मोसाना मोजां जादों बा मालाय हारियालाय सोर साबेसेया मोसाना मोजां जादों बेना माने बिदि माबा बुङो आरो। ओमफ्राय बेहा मिथिया नालाय सिरि होखामाबाय, सोंबा होआ नालाय। ओमफ्राय बिदिनो होनानै 3 बोसोरसो थादों इसोरजोंनो बरपेटाराव, जोंनि बे बरपेटाराव। ओमफ्राय बिदिनो बे हम फेमिलि डान्स एकाडेमियावबो एडमिसन लानानै एसे टेलेन्ट जाखाबाय। दाना लकडाउनाव मास्टार मोनला न'आव थांनानै। ओमफ्राय दा लकडाउन ओमफ्राय बिदिनो होनानै 3 बोसोरसो थादों इसोरजोंनो बरपेटाराव, जोंनि बे बरपेटाराव। ओमफ्राय बिदिनो बे हम फेमिलि डान्स एकाडेमियावबो एडमिसन लानानै एसे टेलेन्ट जाखाबाय। दाना लकडाउनाव मास्टार मोनला न'आव थांनानै। ओमफ्राय दा लकडाउनाव न'आवनो इसोरो बिदिनो सानैजोंनो माने सोलोंबाय थायो आरो। अनलाइनावबो बिदिनो सानैजोंनो माबाबाय, भिडिअ अडिसन हरनानै मरिय'नियावबो माने बिदिनो माने बहुत भाइरेल जाबाय आरो बेना भिडिअआ। दिनैनि समाव जे मोनसे फोरमान लाबोबाय मादैनि फिसाला जे
हारिमुनि गेजेरजों सारा बुहुमाव आरो सारा भारताव जे गावखौ गोबां सिनायथि लाबोनो हायो। दा दिनै सारा आसामनि बर'फोरखौ बा गफुर हालामनि बर'फोरखौ मा मेसेज होलांनो सानदों जे हारिमुनि बिथिङावबो जे गावखौ गोबां सारा बुहुमाव सिनायथि होनो हायो? आं दिनै बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि निउस चेनेलनि जरियेजों बर' रादाबनि जरियेजों बे नोंथांमोननि मिडियानि जरियावनो होनो हायो आं माने दिनै जोंनि आसामनि बयखौबो रायजो राजा आरो जोंनि गावनि हारिमु आफादफोरनि बयनिबो सिङाव आं दिनै नबजितखौ उइनार खालामनानै लाबोबाय। जोंनि आफादफोराबो बहुद खस्थ' खालामदों गथ'नि थाखाय, जोंनि हारियाबो बहुद खस्थ' खालामदों। ओंखायनो जों बयनिसिमावबो आं माने आर'ज गाबो बा खर' गंग्लायना खुलुमो नबजितखौ उइनार खालामना लाबोनायनि थाखाय। आसा खालामो आं फैगौ बायदि दिनावबो आरो नबजितखौ माने नबजितनि गोबाङै माने आइटेम दं माने गिदिरनिफ्राय गिदिर माने रियेलिटि श'फोराव थांनो थाखाय। ओंखायनो बेफोरबो जाहाथे फैनाय समफोराव बयबो जोंनि रायजो राजा हारिफोरा जाहाथे बा जोंनि आफादफोरा बयबो जाहाथे मदद होयो नबजितखौ। बेनि थाखाय आं माने रायजोनो आर'ज गाबनाय थाबाय। दिनै दिनाव बिराद जोबोद गोजोनथाव खौरां जे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर हालामाव जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2 जे जोंनि हाबाफारिया गिबि खेब बेयाव जोङो सेथि खेब हिसाबै जोङो बेयाव हाबाफारिखौ जे अडिशनखौ जों लाफैनो मोन्दों। आरो जों खोनानो मोन्दों साफ्रोमबो बे ओनसोलनि जायफोर मेलेमजिबि आरो जायफोर बे हाबाफारिखौ जे मदद खालामनाय बिथांमोननिफ्राय जे बे रियेलिटि श'आ गहपुर हालामाव जे गिबि खेब जादों होननानै खोनादों। आरो नुनो मोन्दोंमोन जे आसा फारिनानै फैदोंमोन जों बे आसानि बांसिन बेयाव जोङो जे बाहागो लानाय आरो जे मानसिफोरनि रोंगौथि बेखौ जों नुनो मोन्दों। आरो जोबोर गोजोनथाव जे बिथांमोननि जे टेलेन्टआ दिनैनि समाव बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि गेजेरजों सुबुंफोरनि गेजेराव बियो नुजाखांगोन। आरो बै जायफोर बिथांमोना जे सायख'जादों मेगा अडिशननि थाखाय बिथांमोनखौ लानानै जों फारसे आवगायलांगोन। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बे गहपुर हालामाव हारिमु बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जादों बड'लेण्ड गट टेलेन्टनि टिमनिफ्राय। दा फैबाय थानायाव आं मोनफ्रोमबो दाब दाब जायगायाव जेराव अडिशन जानो थांगासिनो जोंहा जेरैबायदि 27आव जोंहा गलाघाटआव दङ। दा गलाघाट पापुजित डान्स एकाडेमियाव जोंहा दङ। थिग बिदिनो फारि फारि जोंहा तामुलपुर, उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार दा बैफोराव जागोन हाबाफारिया। नाथाय बेजों लोगोसे माखासे जाय बे हारिमुखौ मोजां मोनग्रा एबा मोसानाय मेथाइ खननाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्टखौ मोजां मोनग्रा बिथांमोना खावलायहरदों मबाइलाव जे गावसिनि माखासे जेरैबायदि गवालापारा आरो माखासे गुवाहाटि एबा दिल्ली बेफोरबायदि जायगानिफ्रायबो सोंहरदों जे अनलाइनाव जों होनो हागोन नामा। दा बेनि थाखाय जों सुजुगखौ माखासे दोननो नागिरदों। आरो फैबाय थानाय समाव जे बेनि जे भट होनाय जे सायख'नाय सिस्टेमखौ जों भट होनायनि गेजेरजों खालामगोन। वेबसाइटआ रेडि जाबायानो जोंना। मानो होनबा जोङो अनलि जाजेसनि गेजेरजोंल' सायख'योब्ला बेखौ माखासे डाउट थायो आरो गोसोआव मोनसे गेना साननाय मोनसे सानफ्लाङो आरो। दा ओंखायनो जों बेखौ अनलाइननि गेजेरजों एबा मोनसे जोंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भिउवार्सनि गेजेराव जों नायनानै बेखौ बै सुबुंफोरनि अनसायनायखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ जोङो उइनारखौ जोङो बिमुंलाइखौ जों होगोन जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2नि उइनारखौ। आरो बेयाव नोगोद जोङो 1,50,000 रांखौ बेयाव मोनथाम केटेगरि थागोन आं फोरमायखाबाय। जोंहा सेथि बान्था मोननाय जायो उइनार आरो नैथि बान्था मोननाय जाहैबाय फार्स्ट रानार्स आप आरो सेकेन्ड रानार्स आप जायो थार्ड बान्था मोननाय। आरो लोगोसे जों कनसोलेसन प्राइजखौबो होनो थाखाय जोङो सावरायगासिनो जायफ्रा मोजां रोंगौ नाथाय बिथांमोना पजिसनखौ मोननो हायाखै बिथांमोननि थाखायबो जों माखासे बान्थाखौ दोननाय जागोन। दा ओंखायनो जेसेबां हायो जेसेबां रोंगौथि दं मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय मेजिक दिन्थिनाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्ट साफ्रोमबो आवगायबो आरो बे टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव लोगोसे लोगो जानानै जोङो फारसे आवगायलांदों। दिनैनि बे अडिशनावहाय सोर मोनखौ बेयाव हांख्रायना लाबोनाय जादों? दा जोंनि गेजेराव क्लासिकेल बिथिङाव जेरैबायदि मिउजिकनि बेलायाव जोंहा लकेलनिफ्राय दङ। दा बे लकेलनि मानगोनां बिथां फुजन मोसाहारि आरो लोगोसे जोंहा पंकज सेट्रि डान्सनि बिथिङाव आरो लोगोसे सासे दंबावो डक्टर मण्डल बिथां दङ जोंनि गेजेराव। बे जायफोर गोरों जायफोर क्लासिकेल आरो माखासे ट्रेनिं इनस्टिटिउटनि गेजेरजों गावखौनो सासे सिक्रिटि मोननो हानाय बै बिथांमोनखौ जों लादों। बिथांमोना प्रेक्टिकेलावबो आरो थिउरियावबो बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दङ।
आरो जों दाब दाब जायगायाव जायफोर ओनसोलनिनो गोरों गोरा व्यक्तिफोर जाय जायगायाव अडिसन जागोन बै जायगानिफ्राय जोङो जाज हिसाबै जों लोगोसे लाफानानै बे हाबाफारिखौ खुंफालांगोन आरो बाहेरानिबो थागोन जों बेजों लोगोसे दिनैनि जि अडिसन बेवहाय गाहाय आलासि हिसाबै सोर सोर बाहागो लाबावदों? गाहाय आलासि हिसाबै जोंहा दङ DID लिटिल मास्टार सिजन 5आव देरहानानै जोंहा नबजित नार्जारि बिथां दं आरो लोगोसे बिथांनि बिमा बिफा गार्जेन जाय बिथांखौ आबोर लानानै जे बे महराव जे मोनहोनो हादों बिथांमोन दं आरो लोगोसे जोंहा बे जे हाबाफारिया जोंहा जे अडिटरियाम जानो हादों बे स्कुलनि प्रिन्सिपाल बिथां दङ आरो लोगोसे बे बिसा जोंहा गहपुर एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जे बिथांमोनखौ जोङो जोबोद जोबोद